खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया। मरिगाव जिल्ला लाहरिघाट ब्लक जलकिया बरी क्लास्टारनि सिङाव थानाय जलकिया बरी गेजेर फरायसालियाव बर' बिजोंजों फरायनाय फरायसा फरायसुलिफोर दानथाम जाबाय दिनैसिमबो फरायबिजाब गांसेबो मोनाखै। गासै 60निबो बांसिन फरायसा फरायसुलिफोरा दायो गोबां जेंनाजों मोगा-मोगिजों लोगोसे फोरोंगिरिफोराबो माखासे गुलाय-गुजाय थासारियाव सम सान दान थिनहरनो गोनां जादों। होमब्लाबो दानि प्रशासन एबा सरकारा जेबो राहा एबा मेगन होयैखौ नुनो मोन्दों। रादाबखौ दैथायहरदों मरिगावनिफ्राय सुसिन मुसाहारि।